सोलिखायो। गोदो दैदेनगिरिफ्रानो बुंखादों, जेब्ला रबिन्द्रनाथ टेगराबो बुंदोंमोन, मालाया नोंनि खोथाखौ खोनासङाबा नों हारसिंनो थां। नोङो फोथार गेजेराव खाम दामोबा न' सिंनिफ्राय मानसिफ्रा खोनासंगोन, खेबसे खेबनै दामोबा मानसिफ्रा न' सिंनिफ्राय खोनासंगोन। नों खामखौ सानसे दामोबा माखासे मानसिफ्रा नोंखौ न'निफ्राय बाहेरायाव ओंखारना नायहरगोन, आरो साननै दामोबा नोंनि खाथि साफिगोन, आरो सानथाम नों फोथार गेजेराव खाम दामोबा लासै लासैनो फैनानै नोंनि खाथियाव साफिफैगोन। दा दिनै बड'लेण्ड सोमावसारनाया बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खुनु MLA गैयामोन, MP गैयामोन, जोंखौ सापर्ट होग्रा जोंनि खुनु खुंथाइ गोहो आसामनि जा दिल्लीनि जा पुलिस मिलिटारि CRPआ लामायाव ओंखारबानो फैयोमोन, बुख्रेबोमोन, गाख्रेबोमोन। बै समाव बिथांमोना रिक्स लानानै बिबान रुजुनानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ लामायाव लाबजेनामोनब्ला दिनै रावबो जोंखौ नायस'नाय नङामोन। ओंखायनो बड'फानि सिमाङा मोगथां महर मोनबाय। बिथाङा बुंदों इउनिटि थ्रु स्ट्रागल, स्ट्रागलनि गेजेरजोंनो जांख्रिथायनि गेजेरजोंनो बर'आ खौसे जानांगोन, आरो दिनै बर'आ खौसे जानो रोंबाय। आरो बिथाङा बुंदों सोमावसारनायनि गेजेरजों रिभलिउसननि गेजेरजोंनो बर'आ बुहुमाव सिनायजानाय हारि जानांगोन। आरो दिनै आसामथ' नङा, नर्थ इस्टथ' नङा, इण्डियाथ' नङा, बुहुमनि गोबां हारि हारिसाफ्रानो गोबां मानसियानो दिनै बर'फोरखौ सिनायनाय जाबाय। बेनि थाखायनो दिनै साबायखर सेलुट होगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ। दा मानगोनां रायजोफोर, माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ जायो। थिग बेबायदिनो बर' हारियाबो बर' हारिखौ बुहुमाव अराय सम गायसननानै मोनसे गोजोर हारि हिसाबै दोनलांनो थाखाय, बर' हारिखौ दाफुंनो थाखाय मोनसे गोख्रों हारि महरै बे गोलाव समाव जोङो 5000 सुबुङा जिउ गारबाय। जोङो बेखौ बावनो मोननाय नङा रायजोफोर। जोंनि थांनाय 32 बोसोर सोमावसारनायाव जोङो 5000निफ्राय बांसिन सुबुंनि जिउ गारनो गोनां जाबाय। 20,000निफ्राय बांसिन सुबुङा जेल जानो गोनां जाबाय। बे जाबाय जोंनि बर' हारिनि गोथां जारिमिन। आरो बियो मालायनि थाखाय नङा, बे आसाम सरकारनि थाखाय, जायजों जों संसार जादों, जायजों जों एखेलगे थाफानानै दिनै सोलिगासिनो दङ। जोंनि खुंथाइखौ जायफ्रा बिबान लादों, बे बिबान लाग्राफ्रानो जोंखौ जौगानो होआ, जोंखौ समान समान जौगानो होआ। जोङो जेफोर आयदाफोरखौ जोंबो जेफोरखौ मावोब्ला बर' हारिया जौगागोन, बे आयदाफारिफोरखौ हाबाफारिफोरखौ बिथांमोना मावा। दा बिनि थाखायनो सोमावसारनांदों। आरो बै समाव 6 बोसोर सोमावसारनायनि उनाव BSc सुक्ति जादों। BSc सुक्ति जानायाव बर' दैदेनगिरिफ्रा रायलायदोंमोन, BScआ जोंनि थोजासे नङा आरो सोमावसारनांगोन। उनाव नायबाय BScआ जोंनि जेबो लाबोनानै होफैनो हायाखै। बिनि थाखायनो 3 बोसोर BScखौ नायनायनि उनाव 1996 मायथाइयाव फिन बर' उर्खाव गोरा ब्रह्म, सोमला बसुमतारीमोननि दैदेननायाव एगेन बड'लेण्ड आन्दलना जागायफिनदों। बै समाव BNTबो जोनोम जाबाय, फारसेथिं अस्त्रनि सोमावसारनाय, फारसेथिं गणतान्त्रिक सोमावसारनाय। बे मोननै सोमावसारनायाव नोंथांमोन आइ आफा रायजो राजाया बयबो गासैबो सात जाला दुखु खैफोद नेवसिनानै बाहागो लानायाव उनाव थांनानै 2003 मायथाइयाव BTC accord जादों। आरो बिनि सेर सेरनो साइडजोंनो आन्थोर जवाजासे NDPआ सोमावसारबोदों। बिथांमोनाबो 1986-87 मायथाइनिफ्रायनो BSF मुं लानानै जोनोम जानानै बै समनिफ्रायनो जिरायनाय गैयाजासे बेसेबांबा सात जाला सहायनानै हाग्रा बंग्रा बेरायनानै पुलिस मिलिटारिजों जुजिनानै बिथांमोना हारिनि थाखाय नांबोदों। उनाव बिथांमोना फैयै फैयै 2005 मायथाइयाव सिसफायार खालामदों। 2005 मायथाइयाव सिसफायार खालामनाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों। जोंनि हारिनि सोरबा सोरबा NDPखौ बरायनो सानाखैमोन, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा बेखौ बरायदों। आरो जों बै समावनो सानदों जे BSc आरो BTCआ जोंनि सिमां, जोंनि जि हास्थायनाय गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै, बेखौ NDPनि सिसफायारनि गेजेरजों जोङो गणतान्त्रिक सोमावसारनायखौ गोख्रों खालामफिननानै फिन खेबसेबाव 3थि खेबनि थाखाय जोङो मोनसे सोमावसारनाय खालामनांगोन। आरो बे सोमावसारनायजों जि मोनसे सुक्ति जागोन बे सुक्तिजोंनो फैगौ 100-102 बोसोर बर'फ्रा जाहाथे बिखा फोरदाननानै खुनु खैफोद गैयाजासे संसार जालांनो हायो बेबायदि मोनसे सुक्ति खालामनो हाजासे सोमावसारनांगोन होननानै जोङो एनडिपिजों ज' जोङो बाहागो लाबोदों। आरो बै समाव नोंथांमोना नुदों गोबां दाङाबाजि बर'फोरनि गेजेराव पुलिस मिलिटारिजों जायफोर बर'फ्रा बुथारजादों बिसोरखौ जोङो मुंख्लं होनदों, नाथाय गावजों गावबो बर' हारिया गोबां थैलायलायदों, गावजों गावबो थैलायलायदों। बिटिसि जोनोम जानायनि उनावबो 150सो सुबुङा राजखान्थिनि थाखायनो थैनो गोनां जादों। बेखौ जोङो मुंख्लंबो होनो हायाखै, बिथांमोनखौ जेबो बिमुं होनो हायाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनथायनि थाखाय, बर' हारिनि मोनथायखौ जाफुंसार होनो थाखाय गासैजोंबो दिनै एनडिपि जा गुबुन गुबुन आफाद जा बयजोंबो आखायाव आखाय हमलायनानै थांनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायदों। आरो बे हिसाबैनो दिनै सोरबा सोरबा बुङो मोनसे समाव एबसुजों एनडिपिजों गोरोबलायामोन, बुथारलायोमोन, बोरै लोगो जाखो? बर' हारिनि सान्थौआव एनडिपियाबो आगानसे हरदों, जोंबो आगानसे हरदों, आरो दिनै जों खौसे जानानै सोमावसारनो हादों। दा मानगोनां रायजोफोर, आङो बर'नि मोनफ्रोमबो आफादखौ खावलायगोन, जोंनि आफादनि जोनोमा मानो जादों? गावनि उदैनि थाखाय नङा, गावनि न'खर संसार जानायनि थाखाय नङा। न'खर संसार जानो थाखाय, गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय जोंनो आफाद नाङा। खामानि मावबानो जायो, आबाद मावबानो जायो, साख्रि मावबानो जायो, बेफार फालांगि खालामबानो जायो। जों आफाद दादों हारिनि थाखाय। ओंखायनो आं दिनै खावलायगोन बर'नि माहारि आफाद, राजखान्थि हान्जा, रिभलुसनारि अर्गेनाइजेसन, सेंग्रा आफाद, एनजिअ जियानो जाया मानो बयबो दिनै बड'लेण्डनि थाखाय खौसे जानांगोन, अब्लासो बड'लेण्डआ जाफुंगोन। दा मानगोनां रायजोफोर, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दिनै बर' आइ आफा रायजो राजाया बयबो हास्थायदों बड'लेण्डआ जानांगौ, बड'लेण्डआ जानांगौ। जों सोमावसारदों, सोमावसारनायखौ एंगारनो हायिनि भारत सरकार, आसाम सरकारा जोंनो रायलायनो गोनां जादों। थांनाय कंग्रेस सरकारनि समावबो रायलायनो गोनां जादों, नैबे बिजेपि सरकारनि समावबो जोंजों रायलायनो गोनां जादों। बिथांमोना बायध' जादों, सोरनिबा अननायजों नङा, नोंथांमोनजों गोलोमदै बोहैनानै सान्दुं अखा नेवसिनानै राजा लामा जथिनायनि थाखाय, रेल लामा जथिनायनि थाखाय दिनै सोमावसारनायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकारा जोंजों रायलायनो गोनां जादों। नाथाय बेबायदि समाव दुखुनांथाव खोथाया बेसो, जोंनिनो सोरबा बिग्रायखांनानै रिभलुसन खालामनानै जांख्रिथायाव बाहागो लानानै दिनै जायफोरा राजनितिनि गादियाव जबाय बिथांमोना दिनै नाङै नाङै खोथाफोरखौ बुंनानै हारिनि मानसिफोरनि गेजेराव गुलुं गुजुं खालामनो नागिरदों। रायजो राजाफोरखौ आं सोंनो लुबैयो, दिनै बे गसाइगावनि फोथाराव बड'लेण्डखौ बर' रायजो राजाफ्रा लुबैयोना लुबैया? बयबो लुबैयोथ'। खेबसे बयबो स्ल'गान होनबासो मिथिगोन आं। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, Divide Assam, divide Assam. आं बेखौनो बुंनो नागिरदों रायजोफोर, दिनै जों बड'लेण्डखौ बिखा बिख्लोनिफ्राय गोरबो सिंनिफ्रायनो जिहेथु जानो लुबैयो, जोङो गाव हारिनि सिङाव जायफोर बड'लेण्ड हास्थायै बे मानसिफोरखौ थिग खालामग्रोनांगोन, बे मानसिफोरखौ थिग खालामग्रोनांगोन। दिनै नोंथांमोना नुदों नैबे मास मोननैयाव मा मा जालांखो। मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रासो सिगां सिगां बुंनो हमदों, नोंथांमोना नुदों। बिथांमोना एसटि जायोबा जों थावरिनो हागोन ना रायजोफोर? जों साख्रि बाख्रि मोनगोन ना? जोंनि हा हुआ थागोन ना? जोंनि एमएलए मन्त्रिया थागोन ना? खुनु दिन थानाय नङा। दिनै एसटि जायगायावनो एमपिया से जाबाय। नाथाय बेबायदि समाव जोंनि बिटिसिनि सिमानो बुंदों बिथांमोना एसटि जाग्रोनांगोन, एसटि जानांगोन। आरो जेब्ला जों हेंथा होनो थाङो अब्ला गुबुन हारिफोरनि सिगाङाव बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि हारिनि सुथुर, नोंथांमोननि सुथुर। जोङो बिथांमोननि सिगाङाव दिनै बानसावदों। मानगोनां रायजोफोर, गुबुन हारिनि सिगाङाव मा बानसावो बानसावा, मा बुङो बुङा, बेजों दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो साननांगौ गैया। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों जोंनि हारिनि थाखायसो, मालायनि थाखाय नङा। आरो दिनै बिथांमोनखौबो आं सोंनो नागिरदों, बिथांमोना बर' हारिनि थाखाय राजखान्थि खालामदों ना गुबुन हारिनि थाखाय राजखान्थि खालामदों? आरो नोंथांमोनाबो बयबो दिनै। डिसिसन लानायनि थांखि लानायनि सम जाबाय। जाय राजखान्थि हान्जाया जाय राजखान्थि दैदेनगिरिफ्रा हारिनि थाखाय खामानि मावा, हारिनि थाखाय गसङा, हारिनि थाखाय खोथा बुङा, मालाय हारिनि थाखायसो दालालि खालामो, वकालथि खालामो, बेबायदिखौ खिन्थु बर' हारिया खुनुदिन जायगा होबोआखै रायजोफोर गोदो गोदायनिफ्रायनो। ओंखायनो दिनै जोंहा बेखौ थिग खालामनायनि सम जाबाय। जों थिग खालामनांगोन। दिनै मोनद' हारिनि मोनद' जौगानाय हारिया जुदि एसटि जानांगौब्ला जोङो थेर बेथेर जागोन। बेराफारसेथिं आंनि सोमावसारनाय हारसिंनि नङा बियो, नोंथांमोना बर' फिसा हिसाबै बड'लेण्ड बिदों, आंबो बिदों, आं एबसुनि आफादगिरिल', बिनिख्रुइ बारा जेबो नङा। आंखौ सोरबाया सोंखारियो, आं बेखौ बरायो। आंखौ सिखाव होनो, दालाल होनो, दाखाय होनो, मा मा होनो, आंनि बिमा बिफाखौ रायो, आंनि न'खर संसारखौ रायो, आंहा बेवहाय जेबो बुंजानांगौ गैया। मानोना बर' हारिनि बयनिख्रुइ गोरिबनिख्रुइ गोरिबसिन, बयनिख्रुइ गेग्रेब न'खर संसाराव जोनोम जानाय सासे सुबुं आङो। जौ लोंनानै जाय बिफाया गथ'खौ लेखा फराय होनना बुंनो रोङा, बेबायदि बिफानि न'खराव बिमानि न'खराव जोनोम जानाय सुबुं आङो। ओंखायनो आं मिथिगौ दिनै आंखौ लानानै सोरबाया माबा बुङो, आं बेखौ जेबो साना। नाथाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै सोरबाया माबा बुंगोन, आं बेखौ खुनुदिन सैज' खालामा, आं बेखौ खुनुदिन सैज' खालामा। ओंखायनो आं दिनै फिन वार्निं होगोन जे दाखालै बावै दिल्लीयाव हाग्रामा महिलारिया बुंदों बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, आरो फिन आसामाव फैनानै बुंबावबाय दाखालै बावै गावसोरनि पार्टि अफिसाव मिटिङाव बुंबावबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, बड'लेण्डखौथ' आंनो मोननांगौ, बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया। बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया मा? बबे लेखायाव फरायनानै, बबे इउनिभारसिटियाव फरायनानै, बबे कलेजाव फरायनानै, बबे संबिधानखौ फरायनानै, बबे पलिटिकेल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बि बुंदों इण्डियायाव मोनसे रायजो जानोबा क्राइटेरिया नांगौ होननानै। दिनैसिम खुनु मोनसे रायजोखौ क्राइटेरिया लानानै बानायाखै रायजोफोर। सोमावसारनायखाय, बिनायखाय, नांगौ जानायखायसो रायजोखौ सोरजिदों। इण्डियायाव खुनु मोनसे रायजोआव हाजारजन IAS officer, हाजारजन IPS officer, हाजारटा industry, हाजारटा infrastructure बानायनानै रायजो जादों होननाय खुनु रायजो गैया। भारतबर्षआबो उदांस्रि जानाय समाव मोनसे गरिब हादोरसोमोन। बे हादोरनि रांखान्थिया मोजां नङामोन, समाजखान्थिनि अबस्थाया गाज्रिमोन, राजखान्थिनि थासारिया मोजां नङामोन। बै समाव भारतआ हादोर हिसाबै जोनोम जादों। दिनै बिथाङा गुबुन हारिनि सिगाङाव जेराव सरकारानो खर' गंग्लायनांगौ जायो, अफिसारफोरा दिनै जुक्तियाव जों लानो हाया, बिथांमोना बड'लेण्ड मोना, बड'लेण्ड होनो हाया होनना बुंनो हाया। बैबायदि समाव जोंनि सोरबा सासेया थांनानै बड'लेण्ड होनो नाङा, जों बड'लेण्ड बिग्राफोरखौ दिल्लीयाव लायनो साहा लाल साहा होनना हरनांगोन होनना बिसोर बुङोनो। जुदि दिल्लीयाव बिथाङा जोङो लाल साहा लोंनो नांगोन होननानै बुंनो हायोब्ला बर' आइ आफाया रायजो राजाफोरा लुबैगोन बड'लेण्डखौ मानो बिनानै लाबोआखै। दिल्लीया दिसपुरा बिथांनि बायदिसो सोलियोबा दिनै बिथाङा मानो बड'लेण्ड जेंनाखौ एनडिपिनि सावरायनायखौ सुस्रांनानै होआखै? दिनै जोंनि सोंलु मानगोनां रायजो राजाफोर, दिनै जोंनि मेगन सिगाङावनो गोरिब गुन्द्रा जोंनि फंबायफ्रा, जोंनि बिनानावफ्रा गुजरात हारियानायाव थांनानै मालायनि बान्दा बैनो गोनां जादों। लेखा फरायनो थाखाय लेखा मोनाखै, थाखा फैसा गैया, बेराम नायजानो हायाखै, न' गंसे मोजां लुनानै लानो हायाखै, बेसेबा गोरिब गुन्द्रा बेबायदि समाजखौ बिथांमोना दिनै थगायनो हमदों। दा नंखायनो रायजोफोर, बावैसो बेंटलाव मिटिं गानानै बिथाङा बुंदों आं लायनो एनडिपिनि फैसा हांग्रासोमोन। आङो बुंनो नागिराखै बिथाङा मामोन, आं एनडिपिनि फैसा हांग्राबा एनडिपियानो बुंगोन, एनडिपिनि दैदेनगिरिफोर दङ बेवहाय, आं बिथांमोनखौ सनमान होयो, बर'नि रिभलुसनारिफोरखौ सनमान होयो। बिथाङा गावनि उनथिंनि जारिमिनखौ नाय, बिथाङा बबे न'खराव रुपानि सामुस हरनानै जोनोम जानाय। खोथा बुंनाया फुङाव मोनसे बुङो, मोना मोना मोनसे बुङो, खोथाखौ टिभियाव खैबार सोलायो हिसाब गैया। जबखार बायदि मिनि जायो गुबुन हारिफोरजों, खोथा बुंजेनबानो मिनियो गुबुन हारिफ्रा। जोंनि हारिफ्राबो बर' हारिखौ बिथाङा लासिंसिं खालामदों, लासिंसिं खालामदों। बर' हारियाव दिनै लेखा रोङै मानसि, लेखा रोंनाय मानसिनि अभाब गैया। प्रफेसार, स्कलार, PhD लानाय मानसिनि अभाब गैया, लेखा गोरों मानसिनि अभाब गैया। दिनै बर'नि रिसार्च खालामग्राफ्राबो नेसनेल, इन्टारनेसनेल एवार्ड मोनबाय। बेबायदि हारियाव दिनै बेबायदि सासे मानसिया जकार जानानै दिनै जोंखौ माबायदि लासिंसिं खालामदों। दा बेनिखायनो रायजोफोर, आं खावलायगोन, हारिया दिनै जोंहा गोख्रों जानांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जोङो थिग खालामदों, जौ जुवाया जोबनांगोन। बे मेलाफ्रा मेट्रिक परिखा होदों, मेला होग्राया सोर नायगिरनानै थांबा नुगोन नोंथांमोना, बिथांमोननिनो सोरबा जागोन। मेट्रिक परिखा जाबाय थादों, जुवा होनांगो, जौ होनांगो, जौजोंनो जोंहा न'खरा गेग्रेबजोब्बाय। आइजोफ्रा अन्थाइ फुख्रिनो गोनां जाबाय, आइजोफ्रा दिनै राजा लामायाव फैनानै खामानि मावफैनो गोनां जाबाय। मानो? फिसाइफ्रा जौ लोंनानै दिनै होरलां होथां जाबाय, देहाया नोरजिया जाबाय। जों बुंदों, एनडिपि एबसुआ जौ बन्द' जानांगोन। जुवा गेलेनो, जुवाखौ सोर गेलेयो? जुवा गेलेनानै मा जायो? सोर साबेसे बर' मानसिया जुवा गेलेना माहाजोन जादों नोंथांमोनानो बुं। दिनै सोरबाया हाजिरा मावनानै फैसा मोनदों, माइरं बायना लांनांगो, गथ'नो गाइखेर बायना हैनांगो, लेखा बायनांगो। जुवा गेलेनानै 300 टाका, 500 टाकाया थांबाय, न'खराव माइरङा सहैया, जों मिथिगौ बेखौ। दा दिनै बेफोरबायदि लिडारफोर, बेफोरबायदि मानसिफोरखौ सिनायनायनि सम जाबाय रायजोफोर। दा बेनिखायनो आं बारा गोलाव खोथा बुंनो नागिराखै। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मा लुबैदोंमोन? बयजोंबो सिरौ होजानाय, मान होजानाय, अनजानाय, रेसपेक्ट खालामजानाय मोनसे सोद्रोम गेदेमा बर' हारि, बेखौसो बड'फाया लुबैदोंमोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' फिसानि बिबान, बर' हारिनि सासे सासे सुबुङा गेरेमसा जानांगोन, गोग्गो जानांगोन, लेखा सोलोंनांगोन, आखल आखु दानो हानांगोन। जौ जुवाजों गोदोबा जानाय नङा। ओरैनोबो जोंनि सुबुं अनजिमाया खम जाबाय, कुवान्टिटिजों जों देरहानो हानाय नङा रायजोफोर, ओंखायनो कुवालिटिजों देरहानांगोन। ओंखायनो सासे बर' फिसाया, बियो भुटान बर्डारावनो जोनोम जा, क'क्राझार नोगोरावनो जोनोम जा, जोङो लेखाखौ सोलोंथारनांगोन। आं बिमाफोरखौ खावलायगोन, गथ'फोरखौ आखल आखु दानायनि खामानि माव, लेखा सोलोंहोनायनि खामानिखौ नोंथांमोना जाहाथे गोहैलो खालामा, एंगारा, लेखा सोलोंनायखौ बयबो गोसो हो। जोङो रांखान्थियाव जौगानांगोन। मालायफ्रा फैनानै जोंनि सेर सेर बेसेबांबा जौगाबाय, बेफार फालांगिया जोंनि आखायाव गैया। जोङो दिनै रांखान्थियाव जौगानो हायाखै, आबादखौ खेबसे मावो, खेबनै मावा। रायजोफोर, रांखान्थियाव जौगानांगोन। बड'लेण्डआ माला मोनगोन, माला मोना? बियो मोनगोन, नाथाय दिनै जाय हारिया खस्थ' खालामो, हार्ड वार्क खालामो, खामानि मावो, बेसो जौगानो हायो। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन, जोंनि आइजोफ्राथ' जेसेबां गोख्रोंखा, हौवाफ्राबो खामानि मावनायाव फासाया, नाथाय बेखौ रांखान्थि जौगानायाव बोरै बाहायनो हायो नोंथांमोना बेवहाय गोसो हो। सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ गोदाव सोराव जानो होनो नाङा। बिसोरो दिनै आदा ससेयावनो लेखा गारनानै ओरै थानां ओरै फैयां जादों, बेखौ बयबो समाजा कन्ट्रल खालामनांगोन रायजोफोर। आरो बड'लेण्ड सोमावसारनाया बियो मोनथाम लामाजों थांगोन। गिबि लामाया जाबाय सुबुंनि सोमावसारनाय, आरो बे सुबुं सोमावसारनायखौ जोङो हिंसा खालामनो नागिराखै। हिंसा खालामबा नोंथांमोना नुदों माबायदि जायो, हिंसा खालामग्राखौ मोजां मोना। दिनै पाकिस्ताना उग्रबाद खालामदों, पाकिस्तानखौ मुलुगा बयबो मुगैदों। दा नंखायनो जोंबो हिंसा खालामालासिनो गावनि हायाव गावनि मोनथायखौ मोननो थाखाय गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनांगोन। आरो दिनै बर'फ्रा बे सोमावसारनायखौ साक्सेस खालामनो बारा गोजान लामा गैया। ओंखायनो एक नाम्बार सोमावसारनाय, सोमावसारनायनि मुङाव खुनु लेखा फरायनाय मावनाय दांनाया थानो मोना। सोमावसारनायखौ बेजोंनो लांफाबाय थानांगोन। हारिमुखौ जों गोख्रों खालामनांगोन, बैसागोखौ मोजाङै जानांगोन, गाननाय जोमनाय गासैबो गावनो सोरजिनांगोन, गावनि हारिमुखौ गावनो गोख्रों खालामना लानांगोन रायजोफोर। दा ओंखायनो सुबुं सोमावसारनाया गिबि लामा। नैथि लामाया राजखान्थि। नोंथांमोना नुदों, बिएससि मोननो थाखाय इलेकसन गेलेनांदों, बिटिसि मोननो थाखाय इलेकसन गेलेनांदों। ओंखायनो এইबार नैबे जे बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फैगौ 2019 मायथाइयाव जोंनि सोमावसारग्रा हान्जा एबसु, एनडिपिपि, एनडिपि, UPPL, people's election committee आरो गोबां आफादफोर खौसे जानानै 2019आवबो इलेकसन गेलेनांगोन। जोंनो एमपि नांगोन दिल्लीयाव। बिथांमोना जोंहा बर' एमपि दङमोन, जोंनि राजखान्थि हान्जानि। बड'लेण्ड दाबिखौ लानानै बिथांमोना खोथा फंसेबो बुङा। खोथा फंसेबो बुङाबा जेंनाया बोरै सुस्रांजानो? गोदो जोंहा एमपिआ देरहालांदोंमोन, सानसुमा खुंगुर बसुमतारी, इउजि ब्रह्म धरना होदोंमोन, रायलायदोंमोन। बै समनि अटल बिहारि बाजपेयी, बै समनि माखासे दैदेनगिरि एल.के. आडवाणीमोनजों बिटिसि एकर्डआ जादों। ओंखायनो रायजोफोर, ओइबार 2019आव जि लकसभा इलेकसन जागोन, सोर मा खालामो खालामा, सोरबा खुन्दुं कम्बल फैसा सिगिनानै खोथा बुंनो फैगोन, नाथाय रायजो राजाफ्रा 5000 मुंख्लंनि खोथाखौ गोसोखांनानै, बड'लेण्ड सोरजिनायखौ गोसोखांनानै, मोनद' हारिया एसटि जानायखौ होबथानांगौ, बे खोथाखौ गोसोखांनानै खौसे जानानै जाहाथे सोमावसारग्रा हान्जाया जायखौ होयो बेनोनो भट होनानै एमपि देरहाहोयो। आं गामोन खावलायखानानै दोनबाय। जोबथारनाय लामाया सावरायनायनि लामा। बावैसो सरकारा बुंदोंमोन, हम मिनिस्टार राजनाथ सिंहखौ जोङो लोगो हमहैदों, बिथांमोनखौ खुलुमनानै खावलायनानै मोनद' हारिनि एसटि होनांगौखौ होखाबाय। बिथांमोना नाथाय एसटि जानांगौसो होनदों। दाख्लै बावै बान सलाबायबाय, एबसुआ ओरै लिरदों, एनडिपि प्रग्रेसिभा ओरै लिरदों। मोनसे हारिया मोनसे हारिजों सान्थियाव दोननो थाखाय माखासे खामानिखौ मावो, नाथाय सरकारानो जे लिरदों एसटि होनांगौ होननानै, बे सरकारा लिरनायासो बयनिख्रुइ डेन्जार। बे खोथाखौ रायजो राजाफ्रा गोसोआव लाखि। दा बेनिखायनो रायजोफोर, बे मोनद' हारिखौ एसटि जानायनिफ्राय दाख्लै बावै नोंथांमोना बनजार लानानै सोमावसारबाय, धरना होबाय, आसाम बन्द' होबाय, ज' ज' आसामनि ट्राइबेलफोरखौ खौसे खालामनानै जों होबथानो हाबाय। नाथाय सरकारा फैफिनोबा आरो बेखौ लाबोनो नागिरगोन। ओंखायनो जोंनो बेखौ होबथानो थाखाय एमपि नांगौ। जों दाख्लै बिथांमोना सावरायनानै खावलायनानै जेरैखि जाया बन्द' खालामनो हाबाय। नाथाय बिथांमोना खोथा होदोंमोन जे 15 तारिख फेब्रुवारिनि गेजेराव जेरैखि जाया नैबे सोमावसारग्रा हान्जाजों थामख'नायारि सावरायनानै बड'लेण्ड जेंनाखौ बोरै सुस्रांनो हायो बिनि माबा नङा माबा लामा बर'ननाय जागोन होननानै। नाथाय थांनाय 14 अक्ट'आव काश्मीराव उदखारिफोरनि जि बम माने बमा होनानै माखासे मानसि बुथारनाय, बिनिफ्रायनो भारतनि अबस्थाया गाज्रि जाबाय। बिनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे अफिसारफ्रा जोंनियाव निमाहा बिदों जे नोंथांमोनजों रायलायनाया थालांबाय, नाथाय उफाय गैया, देशआ ओरैबायदि जाबाय, ओरैबायदि जाबाय। जों बुंदों जों जेबो सानाखै, जोंनि जेंनायाल' सुस्रांनांगौ। दा बिथांमोना जोंजों नै दाख्लैबो रायलायबावदों मानगोनां रायजोफोर। दा बेनिखायनो जोङो आसाबादि दिनै भारताव नोंथांमोनाबो नाय पेपार पत्र टिभियाव सोरबा मोनसे सोमावसारग्रा हान्जाजों भारत सरकारा खनले खनले रायलायदोंबा बियो दुलाराय बर' फरायसा आफाद, people joint action committee, UPPL, NDP नैबे बर' ग्रुपजोंसो खनले खनले रायलायदों। ओंखायनो जोङो राजा लामायावबो सोमावसारदों, सिंनि राजखान्थियारि खामानिखौबो मावदों, आरो दिल्लीयावबो जोङो लोगो बानायनाय माखासे लबि बानायनाय बेवहायबो जों फासयनानै थायाखै। दिनै जों हारसिं नङा रायजोफोर, जोंजों रायजो बिफानानै होग्रा, रायजो नांगौ होनग्रा इण्डियायाव जोंहा गोबां लोगो दंसै। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय, नैबे लकसभा इलेकसनसिम जोङो गेजेर गेजेर रायलायनायाबो जागोन, आन्दलनाबो जागोन, आरो लकसभा इलेकसनाव खौसे जानानै भट होनानै लकसभा इलेकसन जोबनायनि अखानायनिफ्रायनो सोमावसारनायखौ गोख्रों खालामनानै जि सरकारानो फैया मानो बड'लेण्डखौ सोरजिनांगोन, आरो लोगोसे मोनद' हारिखौ एसटि होनायनिफ्राय होबथानांगोन। बेखिनि खोथाखौ आं बुंबाय। फिन खेबसेबाव जोबथारनायाव दिनैनि सुबुं गौबायाव गावबा गावनि थाखा फैसा गारनानै बाहागो लाफैनानै बे बड'लेण्ड दाबि सानखौ फालिनायाव गोख्रोङै मदद होफैनायनि थाखाय क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन गामि ओनसोलनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै आं बयनिसिमबो फिन खेबसेबाव आंनि बिग्रायारि सेलुटखौ हरनानै दिनै बे बड'लेण्ड सोमावसारनायनि सान फालिनायाव आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।